खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो दा बिटिसि जबनि रिजाल्ट होखांबाय दा बे होखांनायनि उनाव गोबां एलिगेसन लाबोदों सासे आइजोआ एबा बे जबनि सोमोन्दै एबा जबाव खायसे खेलिमेलि जानाय एबा मोनसे प्रब्लेम जानाय जबनि सायाव स्केम जादों होननानै दा बियो सासे आइजोआ गोबां एलिगेसन लाबोदों दा बेखौ भिडिअखौ नायनानै नोंथांमोना नोंथांमोननि गोसोआव मा सानदों कमेन्ट्स खालामनो दाबाव खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो फंसे खोथा होननो सानदों दानि बिटिआरनि साख्रिनि ओंखारनायखौ आं दुखु मोनदों दिनै आंहाबो फिसा हौवाया दङमोन दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन पासआथ' जाखादोंमोन जोंना फैसा हैनो हायैनि जायाखिसै आंनावनो फैबाय बिसोरो बुधबारखालि फैनानै रायलायहैदो होननानै बुंबाय शुक्रबाराव रायलायहैदो होनबाय बिस्थिबारावथ' 9:30 जाहैबाय आरो ओमफ्राय गावनो थानाय नङा शुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय सुनिबाराव थांबाय जोंनाव फैसा बिबाय 8 लाख ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया मा खालामनो मालायहा होलांबाय 8 लाख ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुगाव समस्तियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन आं बे समाव उकिल मुसाहारि सारा देरहाबोबाय आंनो गामि साब्रै कालेक्सन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय बे समाव दोहौ जाबाय गिलु फालु दोहौ जाबोदों देरहादोंबो जोंनि कुसुगाव समस्तियाव जोंनो कालेक्सन खालामजोबनानै रम्फाजों आंजों बेसे मोजां देरहादोंमोन दा जोंखौनो नायफिना जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो बेनो जाबाय बिटिआर सरखार होननाया बिटिआरआ मोजां होननाया बेनो परिबर्तना बेनो नामा गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै जोङो गुवाहाटियाव कर्टआवसो केस हैनांसिगौ होनबासो बुजिसिगौमोन थाइसेबो नाङा होनलाय आं होनबाय आंनो नाङा मालिहा होदोंबाबो आं होआ आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो मानिया बे सारा दाना होनबाय बियो प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय आं बिराद दुखु मोनदों बेनो परिबर्तना थाइसेबो फैसा नाङा होननाया 5 फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय जोंनि एरियायावथ' गैया सासेल'नो हिनजाव मालाय बेबो मोनबाय बेनो जाबाय परिबर्तना सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय बेबायदिबा इसे मोजां लिडार दंमोन जोंहा जोंखौथ' नायसननांगौमोन ना जों सोर दुखु मोना जानो आंबो एथ' खस्थ' लाबोनाय गारि गह्रा सालायनानै इलेक्सनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो एखमबा 1800 एखमबा 2000 लादों बिनि फैसाखौबो मोनाखै आं इलेक्सनाव आङो 80-90 हाजार गारदों आंना फिसाया दाबो रायगासिनो आंखौ मिथिदों बोरो मानो जेबो मोना होननानै रायो एसे एनै मोनबाय हनै बेबो लोमा 1 लाख थाखाखौनो आखायाव दैनो मोनाखिसै जोङो सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखायाव दांनो मोना जोङो होनबा जोङो बे परिबर्तनाव थानानै मा मोनबावनांगौ फिसाफ्राबो साख्रि मोनाबा सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन 8 लाख आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ आयौ बिदि जायो सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो जोंनो रागा जोंनो ओंखारबाय दा नै आंहाथ' अमेन डे खालामबाय माबायाव नारेंगुरियाव 7,000 गोजों खारदों बाहायबो आंसो खरस खालामजोबदों दै लायनाय मा लायनाय आंनि गोसो गोरबोआवसो दंसै एथ' खस्थ' खालामनानै जेबो मोनै आरो बिनि सायाव लोमजानाय आंहा बिसि गोबाव लोमजादों आङो मास मोनसे टाइफड जालायलायदों आंहा मिटिं खुङै बाव सोरबा थाखा हरदों आंनो रावबो हराखै आंनो आंनि गोसो गोरबोआवसो दङ रायजोफोर एबाराव गासिबो सोलायजोब गासिबो साख्रि मोनैफ्रा गासिबो दाहो जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्तन खालामनांगौ साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ
आं बावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।